आयै आइलै आंना खाथा गैयामोन आंनो खाथा बायनो 20 रां हर। फैसायानो गैया आइ मैया खरस खालामनानै जोबजोब्बाय। बै नोंदानाव सोंहरनायलाय दङ खोमा गैयाबा आं दा मैगं फाननानै होफैगोन। मासदिनि आदा नोंनाव फैसा दंना गैया? आंनाव गैया आगै थाइसेबो। बालनि थांनानै आं दिनैनिफ्राय स्कुलाव फरायला आं। हामा आइ आं दा लाबोगोन आइ। दा नोंदानिखौ एसे बेसि खालामनानै लांबानो जाबाय। नै आगै दिनै बेयावनो लिरहैथ'दो दे आगै। आरो आंनो दायनो नांखागौ। लाबोगोन आइ आं थानायावलाय माखौथो सिन्था खालामबाय थादों। बिमा ओंखामा मोनदोंना मोनाखै? साना सानजौथारबाय थांनांसिगौमोन। ओंखामानो नानिजों बाबुनजोंल' थोगोन खोमा माखौ मोनजाबावगोन नोंलाय? दे दा बिदिबा बे खान्थालखौनो लानानै थांसै आं। दा उखैबा बेखौनो दे जाहैनोसै। लांदो होनबालाय। थाथ'दो बिमा। बाबा स्कुलाव थांनाय टाइम जाबाय बे ओंखामा जानानै थांफैदो। ओंखारगौ आयै। नानियालाय नोंहाबो ओंखारफादो। मादै नेर्सोना थांबाय नामा? थाङाखै हनै दाबो ओंखारखांदोंना ओंखारखाङाखैथाय। नाने दाबो जायाखै नामा? फैद' आगै। थुगोरदो आदा आं दा थांसै। दे होमबालाय आगै आं थांग्रोसै। थाथ'दो आयै। औ दे थांदो। बा मालाय दिनै एक्टर बायदि देलायना फैथारदों। नोंनाबाथाय माबा मोनसे नांग्रां मोनाबा सुखुवा खोमा दे। थ'द' थांसै। मैखोम नोंनो माबायदि हिन्जाव नांगौ? लोदो लोदो आंखौ बानो हानाय। दे मोजां खिथाना। न' बां गैया साख्रि बाख्रि गैया माजों जाहोनांगौ जाखो आंलाय? थै आंलाय मायदि हिन्जाव नांगौ होननानै सोंदों दा दे खिथाना। है जानला मोनला सोंबाय थागोन थ'द' थाब थाब। आसोल न'आव फैदों नामा? औ बेयाव फैब्रा दसे रायलायनो। ओमफ्राय आसोलफोर साख्रिफोर मावबाय नामा? बेसेबां फरायखो? गैयालै दासो डिग्रियाव नोंहासो लाम खामायखो मोननाय मालाय। थोद आखायावनो थायालै फैसाफोरानो बोरै बोरै गलांथाय फात्ताखौ मोना। जानाय लोंनायानो बाराब्रा बहाथो फैसा थानो। नंनायाथ' नंगौ नाथाय मा खालामनो सानाव सानसे खामानि मावना गोदाव गोदाव जानो गोसो जायोना। थेवब्लाबोलै नोंसिना बांद्रायो। लाइफां हामबायसै। गोरिब गुन्द्रानि गोसो आरो आखुआनो बेबायदिनो। दंबा दं गैयाबा गैया होननाय बाथ्राया गोरिब सुबुंनाव थायो। बिसोर दंबा लाखुमाया आरो बाहायनोबो गिया। गोरिब सुबुंफ्रा बहाबा माबा फैसा थाखा होनांगौ जायोबा सिगां होयो जुदि आखायाव फैसा थाखा थायोब्ला। नाथाय धोनि सुबुंफ्रासो होगोनदि होआदि खालामो बेले बेजेनो। थेवब्लाबोलै बे गरिब सुबुंफ्रा थायामोनब्ला समाजारिया मालाबानो जौगासिगौमोन। लाइफां बेबायदि माब्लाबो जानो हाया। बे मुलुगाव धोनि गोरिब दुखु सुखु गासिबो बुंफबनाय। गासैजोंबो आंगो सोमोन्दो दङ। दिनै गोरिब सुबुंफ्रा मैगं थाइगं फसल गायनानै बाजाराव फानहैयो जायखौ धोनि सुबुंफ्रा बायनानै मोनजायो। गोरिब सुबुंफ्रा गावसोरनि उदैखौ सुफुंनो थाखाय बायदिसिना खामानि मावो जाय धोनि न'खराव मावनो हायो जेबो। बिसोर गैयाबा धोनि सुबुंफ्राबो गोरिब सुबुंफ्रा गावसोरनि उदैखौ सुफुंनो माबायदि मावना जायो बेबायदिनो मावना जानांगौमोन। नंनायाथ' नंगौ आंखौ गाज्रि दा मोनसैलै बुन्दु। है बेफोरखौ गाज्रि मोनो नामा? थ' थांलायसै। दे होमबा थांलायदो। बेटाव नों गाज्रि मोनबाय नामा? होद जेबो मोना। औ दामोन। मानसिनि जिउआ धोनि जाबानो समाया। धोनियानो जा गोरिबानो जा बेनि गोसोआ माहि आरो धोनियावजों थाङोबानो बिनि जिउआ समायना जायो। औ दे होमबा थांलायदो। नाने नों मा जादों नाने? हो नाने? आदा आं ओंखाम उखैदोंमोन आदा ओंखाम गैया। थोद जाम्बि
दा आइया लाबोगोन ना माइरं दसे नेबावदो दे नानि। आदा बुंलाय नानि। आं दिनैनिफ्राय लेखा फरायला आदा एसेबां खस्थ' आं गुबुनाव खामानि मावहैनोसै। नों मानो बिदि बुङो नानि नों मानो बुजिया। आदा जों एसेबां बेबायदि खामानि मावा दाङा स्कुलाव थांबाय थाबाल' जोंनो सोर ओंखाम होफैगोन आदा। आइ आफाया माबोरै खुसि मोनगोन आइ आफाखौल' बेबायदि जाया लोङा उखैया बुखैया खामानि मावबाय थाना। नानि नोंनि साननाया गोरोन्थि आइ आफाया बिदि खामानि मावोब्ला एसेबो गोजोननाय नङा। गासिबो बिमा बिफा माहारिनि गावनि फिसाखौ लानानै गोजोननाया फिसानि जौगासारनाय आरो देरहासारनायावसो जायो। नाय नानि जोंनि आइ आफाया गावसिनि गांनाय उखैनायखौ गारना जोंनो जौगासारनायनि लामा दिन्थिगासिनो दं। दिनैसिम आइ आफाया गावसोर मोनजायाखै मोनलोङाखैब्लाबो जोंखौ लेखा फरायनायाव बादा होफेराखै। आदा नानि जोंनि आइ आफाया जोंनि जौगासारनाय आरो देरहासारनायखौ नेनानै दं। दिनै जोंनि आइ आफाया जोंनि दुखुथिया निखावरि न'खरनिफ्राय गोजोन न'खर लाबोनो हाया नाथाय हायो जों सानै फिसानि गेजेरजोंसो। बे दुखुथिया न'खरखौ उदां खालामनायनि गुबै हाथियारानो जोंसो नानि जोंसो उदां खालामनांगौ। आइ आफाया जाय सिमांखौ लाना ओंखाम उखैया दै गाङा नाजाथाबबोदों बे सिमांखौ नों मानो फेलें खालामनो नागिरदों नानि हो नानि नों मानो बुजिया। आदा आं बुजिबाय आदा। नों बुजिबाय आगै दागाबसै आगै दागाबसै थौदो न'आव थांसै। नेरसोन नेरसोन बेयावसो जिरायनानै दङ नोङो आं नोंसिनाव थांदोंमोन नोंखौ नागिरहैनो। नंगौ नामा? नङाबा माथो। निजिरा नों आंजों मानो थाफाबाय थायो गुबुनफ्रा जोंखौ गुबुन सन्देह खालामगोन ना। नेरसोन नों आंखौ नोंजों खाथियाव थाफाजाबनो बायो नामा? आं नोंनि खाथियाव थानो मोनाबानो गोजोना खनले खनले नोंखौल' नायनो लुबैयो। नेरसोन आं नोंखौ मोजां मोनबाय। निजिरा बे माब्लाबो जानो हाया आं नोंखौ मोजां मोननो हाया। नेरसोन नों आंखौ मोजां मोननो हाया मानो नेरसोन मानो? आं जाबाय सासे दुखुथिया बैथा गैयै दिङा लैथो गेजेराव गोजावबायनाय। नेरसोन नों बेफोर खोथाखौ मानो साननानै लायो? नोंथ' लैथो गेजेराव गोजावबायनाय दिङा नङाना। बेफोर खोथाखौ बैफोर सुबुंफ्रासो बुङो जाय खैफोदाव गोग्लैनानै बिनिफ्राय उदां जाफिननो हाया बिसोरसो। नेरसोन नोंथ' बैफोरबायदि सुबुं नङाना। मानो नङा निजिरा मानो नङा? नों नङा नेरसोन नोंनो साननानै नाय नेरसोन नोंहा आथिं आखाइ गोहो बोलो मेलेम गासिबो दंखाजोबो। आदै मादैमोनहा नोंनो सोरां लामा दिन्थिबोगासिनो गावसोर सानसे मोनजायाब्लाबो जाय सोरांनि लामायाव नोंनि आरो नोंनि न'खरनि गोजोन आरो सोराङा दङ। बेबायदिनो बे बुहुमाव गोबां सुबुं जोनोम लालांबाय नों बायदि दुखुथिया न'खराव। बैसोर सुबुंफोरनि मुङा दिनै मुलुग जारिमिनाव लिरजाना दं सुबुं माहारिनो जौगानायनि लामा दिन्थिनायनि गाव गावनि गोसो आरो गोजौ मेलेमजों खामानि मावलांनायनि। औ निजिरा। औ नेरसोन नोंनो बे बुहुमाव जोनोम लाबाय दुखुथिया बिमा बिफानि न'खराव नोंनो बे न'खरखौ गोजोन लाबोनांगोन। औ आंबो बुजियो निजिरा नाथाय आं लोरबां मोनो। नेरसोन नों मानो गोसोखौ लोरबां खालामो? लोरबां गोसोजों खामानि मावोब्ला जाफुंसारनाया गोब्राब जायो। लोरबां गोसोआव बायदिसिना साननाय सोमजियो जाय साननायफोरा माब्लाबा समाव मायावबा सानफ्रुफुंनायना गोसोखौ सिगियो आरो जाफुंसारनो हायै बायदि मोनहैयो। गोसो गोरबो गोहो बोलो थेर बेदेर गासैखौबो बायफ्लेहोयो। निजिरा नों आंनि बायग्लिनाय गोसोखौ गोहो बोलो होफिनबाय। निजिरा आं दिनै समाय लाबाय आं जाय सिमांखौ नुदों बे सिमांखौ जाफुंहोथारगोन। आंनि गोख्रों गोसोजों आंनि लामायाव जायफोर हेंथा हेंसि फैगोन आं बेफोरखौ जेबो खेरखेरायला। नेरसोन आंबो गोजोनबाय नोंनि गोख्रों गोसोखौ नुना। थौदो न'आव थांसै। थौदो। नानि बे साया नायफैथ'लाय आं नोम्फाजों खामानि मावफाहैनो।
बिमा बाबुआ सिखाराखै नामा? मालाय दाउला गिसिबानो सिखारदों लेखा फरायगासिनो। हाब माथो आंलाय आन्दाजखौनो लायाखैमोन। दाखालिनिफ्रायनो जा मोजां नांथाबगासिनो बियो फरायनायाव। आंहाबो बिनि नांथाबनायखौ नुना खामानि मावनायाव मेङा मेङा मोनथारदों। हा नङाथाय माथो। आंहाबो दासान्दि गोसोखौ स्रां स्रां मोनगासिनो दं। थ'दो बिफा सालोंहैसै। थ'दो। आंहा दिनै साहाखौ खाबथाम लोंगोन आयै। थोद फाग्लि नोंदायानो सा लोङा नोंहासो खाबनै खाबथाम। गेस्टिक जायो आइ। जाथों। आइ नोंसोर मानो एसेबां खस्थ' खामानि मावो? जोंनि थाखायनो बायाबो नामा नोंसोरो? संसाराव हाबनानैलाय फिसा फिसौनो मावना होनायालाय जों बिमा बिफानि मावनांगौ बिबानखाना आइ। थेवबो आइ आरो आफा नोंसोर खालि जोंखौल' सानो गावसोरखौ जेबो साना। बिमा बिफानि दायथ'आनो बेनो आइ। आथिं आखाइ गोहो बोलो मेगन थासान्दियावनो गावनि फिसाफोरखौ गोख्रोङै गावनि आथिङाव गसंहोलांनो नाजाखायाब्ला बबे समावथो नाजाबावनो आइ। औ आइ बे समावनो नोंसोरखौ इयुनाव गावनि आथिङाव गसंहोनो हानाय खालामखायाबा जोंनि जिउआ समायना जानाय नङा आइ। गुबुनजों मिनिजानाय जागोन गावनि फिसाफोरखौ मोजां खालामनो हायैनि। दे आयै जोंबो नाजागोन हानायमायनि। दे दसे मावहैफिनसै आं।